कौन मिस्त्री बनाने को? कौन मिस्त्री है? ये क्या है? ये क्या है? ये देखो ये लेवल दुखाई ना। ये क्या है देखो? ये क्या है? ऐसा क्या? ये क्या है? कौन मिस्त्री बनाया इसको? मिस्त्री इधर आओ मिस्त्री इधर आओ। हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो बरायबाय नोंथांमोनखौ दिनैबो गोदान भिडिअ बरायलायबाय एक्चुअली दिनैहाय गामि खराव बेरायनो फैदों आरो ना नै दायो नै सेंग्राफोरा गन्दा गन्दी एखेबारे नै हाब्रुबारि बेरायनो फैदों आरो नै लामाया नायदो गाइस अबस्था गैया नै गथ'फोरा बेस्रा स्कुल थांनाय मानि हाब्रु गानो मोनो नै ओरैबायदि हाब्रु नायदो जों गामि हाबलांनाय लामाखौ अबस्था गैखाया माने नै ओरैबायदि हाब्रु आरोना हाब्रु बारनो बेरायदों ओमफ्राय फाक्का लामा आरोना मा होनदोंमोन हिन्जाव लाबोबा दानो मोनोब्रा ना मोनोब्रा नोंनाव मा दं जेनेबा दा हिन्जाव लानो थाखाय मा दं नोंनाव आंनाव मा गैया मा दं जाखौनो हाया हाला मा दं बाइक दंना गैया बाइक गैयाब्रा फैसा दंना साख्रि दंना गैया आंनाव सब गासिबो दंजोबो नाथाय मोनसे जिनिसल' गैया हिन्जावल' गैया थाखा फैसा दंब्रा दिनाव थाखा फैसा दङ आंनाव सब दंजोबो गासिबो नाथाय मोनसे जिनिसल' गैया हिन्जावल' गैया रुफानि सना मोनबाय बेखायनो मोननाय नङा नै सासेया लामा बेरायनाया माबा सनानि रुफा मोनबायनो सोरबा सिख्लानि गलांनाय खोमा गाजादलायलायबायलै नै ओरैबायदि हाब्रुबारि आरोना जोंनि जायगाया नै हाब्रुबारिनि ओरैबायदि हाब्रुखा आरोना नै जोंनि लागोआ न' बिल्डिं लुगासिनो दङ नाथाय हिन्जावल' गैया आच्छा मानि आसोला मोनबाय नै फानहरदो नोङो इखो सनानि ना रुपानि माबायाव हैथांनो इखो ओमफ्राय नै इथिंजाय बागान दङ आरोना बागान बेखायनो आं नोंथांमोननो नै बानलु बागान बिलाइ बागान फारमाया ओरैबायदि गिदिर बोरो माखौ बानायनायमोन अ माय गड मा बुस्थु फैनायमोन इयो बायनाय इथिं बायबाय जाहैबाय मिस्त्री कोट गल मिस्त्री कोणी असले मिस्त्री ही मिस्त्री असले नेকি मिस्त्री पलाले जाला जागोनलै बारनांला आयो सा नायदो कौन मिस्त्री बनाने को? कौन मिस्त्री है? ये क्या है? ये क्या है? ये मिस्त्री है क्या? यो जो बात थांनो थाखाय नायो नहीं इको समान नहीं देखा नहीं ये देखो ये लेवल दुखाई ना ये क्या है देखो ये क्या है ऐसा क्या? ये क्या है कौन मिस्त्री बनाया इसको मिस्त्री इधर आओ मिस्त्री इधर आओ कौन बनाया मिस्त्री बात है साला नलाय मिस्त्री ओरैबायदि पाला मिस्त्री अच्छा से काम करो दे बायटी বিলাক ভালকে কাম কৰিব লাগে বাইটি বিলাক ভালকে কাম কৰিবি দে এবাৰ মিস্ত্রিয়া ओइ जाबाय थिं देखानांला जाबाय ओइ जिंसिम माबा होदोंमोन जाहैबाय आरोना बिथिं मा होनोमोन मिस्ट्रि चार्जार होदोंमोन जाहैबाय आरोना बिथिं ओरैजाय बावहाय माबा माबि दोननो थाखाय बियो ओमफ्राय फार्मा बोखानाय लोगो लोगो थाल्ला गालांबाय जाहैबाय भैया देखो हमार मिस्त्री काम কৰি আছে ইয়াত আতাই बोरै नांदो बालाजों अन्थाइजों मा सिमिट दालमिया सिमिटजों अन्थाइजों गलायदों इस्टार सिमिटसोनो ओइ जाबाय सिमिटआ थ'आइ जाबाय होनाङा अय मिस्ट्रि अरिजिनाल बोरै जागोन आरो मिस्ट्रिবিলাক इथिं दङ आरोना नै माखासे मिस्ट्रिफ्रानो बिराद बुरजा साबबाखा
गोगोम सिबिनायखायनो फालांजा उन्दुनांगौब्रा न'फोराव बेसेनो सिबिं होनो हायो बेसेनो मोजां होनो खोनायाखै नंगौ माल लुबाय आरोना नै दायो मिस्ट्रिफोरा दाल original मिस्ट्रिफोरा इफोरो होबाय लुनाया मिस्ट्रिफोरा लुखांबाय आरोना नै बागान फान्थाव बागान नोगोद खामायो लायै दब्लायनि दब्लायथामावनो गोगोम थाखा मोनबाय इयो 50,000 1 लाखसो मोनबाय खोमा लायो बे फान्थाव दा फान्थाव गैलाना जेरावबो मोननो नागिरला एक्चुअली दा गायनाया बिराद गोबां थाखा मोनो आरोना दाम माने दायो बिराद दाम जि बुस्थुआनो जा नै फान्थाव दङ फान्थाव बागान नै फान्थाव बागान आरोना फाग्ला 12 मास थागासिनो दं बियो गोबां मोनबाय लासला 12 मास मिस्ट्रिफ्रा नै जोंना इथिं बानलुबो दं आरोना नै बानलुआबो दामखौ मिलायथाराबालाय बोरै बायनोब्रा थाइसेयाव जुदि थाइबा हरोबा बायगोनब्रा बानलु बमब्रासो गोबां ख्रि ख्रि थायदों आरोना रावबो जाया नै आं देखायनो नोंथांमोननो गोबां ख्रि ख्रि नै गोबां ख्रि ख्रि दं आरोना फांसेयावनो बेखिनियाव बेसेबां खामायखा दा बेसेबां खामायखोलै बेखिनियाव अ फानाखैना एक्चुअली दासो गोरलै आरोना नै दब्लायसेल' फानाखैनो जाहैबाय आरोना फानथ'वाखैनो एक्चुअली दासो गोरलै दासो अबेबा राहांदों अबेबा मोनहांदों आरोना खाथ'वाखैनो गोबां ख्रि ख्रि थायदों आरोना देन्जार ख्रि ख्रि थायखादों नैबो बिलायो आरोना एक्चुअली दा गासिबो बुस्थुफोरानो बिराद दाम मोनो आरोना बेखायनो दा समावसो गायनांगौ माने दाबायदियाव फानजानाय खालामनांगौ आरोना बिराद गासिखौबो दाम मोनो नै बिथिंबो बिलाइ बागाना गोबां दं आरोना बेफोर जाबाय गोरान खेथियाव बिराद थाखा मोनो आरोना थाखा खामायनो हायो गोरान खेथियाव लामाखौ नायदो ओरैबायदि अबस्था खाराब नाया माने ओरैबायदि गाज्रि आरोना थाबाय जाखाया लामायानो बुंजाखाया लामाया ओरैबायदि अबस्था गाज्रि नै बेफोरबायदि अबस्था खाराब जाना दं बे जाबाय गामि ओनसोलनि लामा बुंजाथावानो खम मोनाखैलाय नै दायो मस्ला गल्दान लागासिनो दं आरो दा नै बिराद बुरजानो मिस्ट्रिफ्रा नै बेलेग लकेसनाव फैलायबाय बेरायसेन रुलायनाया नै फैलायबाय मिस्ट्रि सासे जिरायबाय दायो मिस्ट्रिफ्रा दांगासिनो दं आरोना मावनाया मावगासिनो दं बिथांमोना नै डाइलगल' नामा मिस्ट्रिफ्रा नै गोबां दंखायो आरोना गासिबो मिस्ट्रि गोजा माने लकेल माने गामियारिफोरा गासिबो मिस्ट्रि गोजा आरोना मिस्ट्रि गोजा गासिबो बिसोरो फटाफट जल्दी करो अखा फैगासिनो थाब नै अखाया नै अखा फैगासिनो दं फटाफट मिस्ट्रि बिला फटाफट
बोरै जाखो आइ बोरै हिनजाव बायदि जाबाय थाखो नै फटाफट Hei, जा जा लाबै बोरै जाखो लाबै बोरै जाखो नै माने बेसेया नै सिंगोलल'सो दं बोरै जाखो नै लालै बोरै जाखो गामियारि सेंग्रा ओरैबायदि मावथि आरोना ओइ नै लाबै बोरै जाखो नै लाबै बोरै जाखो इजिरा माखा बे माबाखौ थाखा बुलानायखौ हरबानो मोननै लुबाय आरो ना मोनथाम लुबाय ओमफ्राय दायो नैथिं लुगासिनो दं नैबेयावबो लुगोन आरो ना हागलायाखैनो मिस्ट्रिफ्रा लेबारा ओरैबायदि हरदो आरो ना आं गलायग्रा आरो ना सासे हायग्रा सासेया लांग्रा ओमफ्राय लांग्राफ्रा सायाव दङ आरो ना माखासे नै साथाम दङ ओमफ्राय सानैया नै गोजौआव लखबग्रा हगलायनो हायाखै माने इसोर लुगलायनो हायाखै इसोरसो हागवाखै आरो ना सानैया ओरैबायदि गरम सावरि जादों गाइस बिसोरनाव लुनाय सानै रिंटार होदो आरो ना बिसोरनाव सावरि जानो फैदों जोङो दायो सेंग्रा गोजानै देयासलानै लास्ट बाजार लुखांजोब्बाय आरो ना दायो लुखांजोब्बाय नै सोरगिदिं जाजोब्बाय नै दायो नैबे लाइननिया दं आरो ना जाजोब्बाय नुवाखै गामिनि सेंग्रा गामियारि उपाय गैयालाय नै बिथांमोना आराम जिरायबाय मालाय What's your name? Yama. Sprite. Oh my god.